बिटिआर एकर्डनि सोमोन्दै दिनै जों रायजो राजाफोरनो गेबेङै फोरमायना होदों जे बे एकर्डआव मा दं मा गैया जोंनि सिमाया माब्रै लावगोन बे गासैबो खोथाखौ जों बुंनानै होदों। गोबां गोनो गोथोआव माखासे मानसिफ्रा दङ, माखासे आफादफ्रा नंखाय बानसावनायनि थाखाय माखासे रायजो राजाफोर जायफ्रा मोजाङै खौरां लानो हाया बेबायदि मानसिफ्रा एसे एनै गोनो गोथो जायगा दङ। दा दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि बिटिआर एकर्डनि सोमोन्दै जोङो रायजो राजाफोरनो फोरमायनो थाखाय मोनसे खाबु मोनदों। जोङो बुंदों अलरेडि कमिसना मोनसे दाखांजाबाय, साबाल' सोद्रोमा, सासेया चेयारमेन, सासेया मेम्बार सेक्रेटारि आरो साथाम सोद्रोमाफोरखौ लानानै बे कमिसनखौ दानाय जादों। एबसु आरो एनडिएफबिआ होनाय जे लिस्ट बर' गामि आरो ट्राइबेल गामि एबा ओनसोल, बे ओनसोलफोरखौ नायनानै बिथांमोना सोसननायनि खामानि बे खामानिखौ मावगोन। थांनाय 2 नभेम्बराव गिबि खेब कमिसननि मेल जाबाय आरो फारियैनो बिथांमोना बे खामानिखौ मावगोन आरो बेनि गेजेरजोंनो सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुरनि सिमलुगुरिसिम बर' एबा ट्राइबेल थानाय जि ओनसोलफोर जेखौ एबसु आरो एनडिएफबिआ लिस्ट होबोबाय बे ओनसोलफोरखौ सोसननायनि खामानिखौ बिथांमोना मावसिगोन। बे बाथ्राखौ जों फारसेथिं बुंदों अनजालि दैमारि आरो बे रबिराम नार्जारि बिथांमोना बुंदों जे माने नैबे बिटिआर गोरोबथायाव गामि दानख'नाया प्रभिजनआ थानाङामोन होनना बुंदों। नाय बेवहाय गोलाव समनिफ्रायनो बर'फ्रा गामि दानख'नायनि बाथ्राखौ बिथांमोना बुंबाय थादों। बिटिसिआव बिपिएफनि मोजां खुंथाय नङैनि थाखाय बिथांमोना खुद्रिदों। बै समाव बिथांमोना बुंदोंमोन जे जोंनि हारसा गामिफ्राव बा नन बर'फोरनि ओनसोलफ्राव बिपिएफआ जेबो जौगानाय खामानि मावा, जायनि थाखाय जोङो बिटिसिआव जोङो थानो गोसो गैया, बेबायदि होननानै बिथांमोना मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन आरो बिनि उनाव बिथांमोना हाइकर्ट खालामदोंमोन। दा बेनिखायनो फैयै जोंनि जे बिटिआर गोरोबथा, बे गोरोबथायाव सरकारा मोनसे क्लजखौ दोनदेरदों जे सोसननायाथ' मानिगोन, नाथाय माखासे गामि जायफ्रा थानो गोसो गैथ्रा, जायफ्रा 6 शिड्युलनि सिमा आरो नन 6 शिड्युल नङै सिमाजों 50% बारा हारसा गामिफोरखौ जुदि बिथांमोना दरखास्त होयोबा थाया होननानै बेफोरखौ नायफामनानै दानख'गोन होननानै बिथांमोना बुंदों। बेयाव बर' गामि दरसेबो दानख'जाया, ट्राइबेल गामि गंसेबो दानख'जाया, ट्राइबेल बेल एन्ड ब्लकबो दानख'जाया, ट्राइबेल साब प्लेनबो दानख'जाया। ओरैनो बिथांमोना पलिटिकेलि लाबालाबनि थाखाय दायो फोसावलागासिनो दङ। बिथांमोना बुंनायखौ जों खोनाबावदों जे बेबायदि माने नागालेण्डजों आसामजों, मेघालयजों आसामजों, बेफोर जाहैबाय इन्टार स्टेट बर्डारनि खोथा। इन्टार स्टेटजों स्टेट बाहाय बर्डारनि दावराव, सिमाखौ लानानै सेलायलायनाय आसाम अरुणाचल, आसाम मेघालय, आसाम नागालेण्डजों। नाथाय जोंना जाहैबाय सिंनिसो, आसामनि सिङावनो, स्टेटनि सिङावनो खालामजानाय मोनसे सिमासो। बिनिखायनो बैसोर बुंनाय बायदि आसाम मेघालयनि दावराव, आसाम अरुणाचलनि दावराव, आसाम नागालेण्डनि सिमानि दावराव, बेनो दाबो थिग जायाखै, खथ' बोसोर जाबाय होननाय बायदि नङा। जोंनिया जाबाय 6 शिड्युलनि सिमा, बिटिसिनि सिमा, बेखौ फोलावनानै बिटिआरआव सोसनगोन, बेखिनि बेहाय फाराग दङ। गोबाङा बुंजावदों दिनै लरेन्स इस्लायाबो सासे जुदि माने फरायसा आफादाव थायामोनब्ला जुदि पलिटिकेल पार्टियाव फैनायबा बिथाङाबो माने दिनै अनजालि दैमारिया जेरैबायदि बुंसावदों बेबायदि बुंगौमोन, मा बुङो? नाय खोथाया बेबायदि नङा। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आङो सासे डिसिप्लिनखौ मानिनानै सोलिग्रा वार्कार। जोंहा टार्मिनेटिं सेसन नङा, टार्मिनेटिं सेसना फैगौ जानुवारि दानाव जागोन। एकर्डआव सिगनेसार होनानै आबसुआव खालामजायो ना खालामजाया बेखौ जोंनि माने डेलिगेट हाउसआव सावरायगोन आरो एकर्ड खालामखांनायनि उनाव जुदि एबसुआव थाजाला बेबायदि सावरायलायनाय जायोबा आं एबसुनि बिबाननिफ्राय एंगारनानै आङो थानांगोन। नाथाय जुदि बुङोबा कन्टिनिउ खालामनांगौ होनोबा बे डेलिगेटनि खोथासो। गेजेर गथ' आं बावहाय ओंखारनानै थानायनि जेबो प्रश्न फैया। नाथाय जोङो स्पेसियेल कनभेनसननि गेजेरजों प्रमद बर' बिथांखौ जोङो एबसुनिफ्राय जोङो बेखौ जोङो रिलिज होदों।
मानोना बिटिआर एकर्डनि जि दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंथारनांगौनि थाखाय एबसुनिफ्रायबो सासे थांनानै मोनसे गाहाय रलखौ लानांगौ गुबुनफोरजों लोगोसे बिनिखायनो स्पेशल कन्भेन्सननि गेजेरजों प्रमद बर' बिथांखौ जोङो हगारदों आंनि खोथाया बेयाव फैया पलिटिक्स खालामनाय खालामै बेफोर आंनि थाखाय माने बे गोनांथि नङा जोंनो सासे डिसिप्लिनखौ मानिनानै फैनाय सासे वार्कार फैबाय थानाय जोंनि कनफारेन्सआव बे डिसिसन जागोन आं थाबावनांगौ ना ओंखारनांगौ बिनि उनावसो जोंनि माने डिसिसनखौ जोङो रोखा खालामनांगौ बेरेखा हान्जानि बुंनाय बाथ्रा 1991 मायथाइयाव एबसुआनो थोंजोङै पलिटिक्सखौ आखायाव लानानै MLA दैथायहरनो MP दैथायहरदोंमोन बिनि थाखाय BSc जानायाव गोरलै जादों बिनि उननिफ्रायबो MLA MP दैथायहरनायनि थाखाय BTC सुक्तिया गोरलै जादों जुदि BPFआ जोंनि सोमावसारनायाव बिथांमोना जुदि पलिटिकल पेट्रनाइज होनायमोनब्ला UPPLनि जोनोम जानाय नङामोन गुबुन हान्जाखौ जों बासिना लानांगौनि गोनांथि गैयामोन नाथाय जों गोबां खेब सावरायसेयावबो जिहेतु बिथांमोना जोंनो पलिटिकल पेट्रनाइज होआखै एकर्ड जानायनि 6 दानसोनि सिगांबो गाव दलखौ लाखिनानै मान सन्मान होलायनानै होननानै BPFनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारिजोंबो दिल्ली आरो गुबुन गुबुन जायगायाव जों सावरायहैदोंमोनब्लाबो नाथाय बिथांमोना गावसिनि पलिटिकेल लाभालाभनि थाखाय जि मोनसे कन्डिशनखौ होलायलायदोंमोन बिनि थाखाय गोरोबनाया फैयाखै जों खौसेथिखौ लुबैयो नाथाय बिथांमोना गावसिनि पलिटिकेल लाभालाभनि थाखाय बिथांमोना खालामाखै जों एबसुआल' नङा जायफ्रा इसु दङ बे इसु थानाय बेयो स्टुडेन्ट इउनियनानो जा बेयो समाजारि आफादानो जा बिथांमोना दायो पलिटिकेल एक्सारसाइज खालामनो थाखाय बिथांमोना बाध्य जादों जेरै दा आसामाव आसु आरो AJYCPआ गावसिनि दाबि दावाखौ लानानै बिथांमोना जिहेतु कंग्रेस BJP AGPआ गावसिनि इसुनि सायाव जेबो बाथ्रा बुङा गावसोरखौ मदद खालामा बिनि थाखायनो दिनै जिहेतु गोदान पार्टी दाफैलायनो गोनां मोनसे थासारि जाबाय AJP आसाम जातीय परिषद दल दालायलायनो गोनां जाबाय बेफोरखौ नोजोर होयोब्ला गासिबो रायजो राजाफ्रा बुजिनो हायो जे एबसुआ गोरोन्थि खालामाखै एबसुआ पलिटिकल पार्टी जायाखै बा इलेक्टोरेल पलिटिक्सनि जे रल बेखौ लायाखै नाथाय बबेबा आफादखौ जे माने सापर्ट खालामनो बियो सैथो जेरै सिगांनि एबसुआ PTCखौ सापर्ट खालामबोदोंमोन बिनि उनाव प्रग्रेसिभ PTCखौ सापर्ट खालामदों मालाबा UTNLFखौ सापर्ट खालामदों बेबायदि नोजोरा एबसुनाव दङ जेलानो प्रयोजन जादों जेलानो जोंनि हारिनि थांनाय थैनायनि इसुनि बाथ्रा फैदों बेबायदि समफ्राव जोंजों गोसो गोरोबलायनाय पलिटिकेल पार्टिफोरखौ सापर्ट खालामबोनाया एबसुनि हिस्ट्रियाव दङ बेयाव जों खुनु गोरोन्थि खालामाखै दाबो एबसुआ गावनि आखुथायखौ लाखिनानै पलिटिकेल पार्टिखौ जों सापर्टल'सो खालामो जोबनायाव आसामाव बावैसो भूमिपुत्र मन्चआ बियो पलिटिकेल पार्टि नङा बियो मोनसे माने इउनाइटेड मोनसे प्लेटफर्म दायो जोंनि ट्राइबेलफोरनि कमन इस्युनि सायाव जेन' बाथ्रा बुंनो हायो बे काउन्सिल आरो बै काउन्सिलनि गेजेराव जेन' मोजां सोमोन्दो लाखिलायनो हायो आसामनि ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय खामानि मावनो हानायनि आसामाव थानाय 6 शिड्युल काउन्सिल अट'नमास काउन्सिल डेभेलपमेन्ट काउन्सिलफोर जेसेबां दं ट्राइबेलफोरनि बेफोरखौ ज' लानानै जाहाथे नांगौ समाव आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननानै ट्राइबेलफोरनि मोन्थायखौ जेन' मोननो हायो बिनि थाखाय बियो मोनसे इउनाइटेड प्लेटफर्मसो